हेल' लोगोफोर दिनै 22 जुलाइजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव फुंनि रादाब लाबोदों गोबांनो दा बेवहाय नोंथांमोना मा जोबजासिम नायलांदो नायलांनानै मोनसे नोंथांमोना मिथिखानाय मोनोब्ला स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय दा बाहाय फैदो फार्स्टआव दङ दे थांनाय 2020 मायथाइयाव हठात देग्लायहाय मेट्रिक होनानै जायफोरफ्रा उथ्रिनो हायाखिसै बिथांमोनहा 2021 आव आनजाद होनो जुदि गोसो दङब्ला जुदि होफिनगोनब्ला बिथांमोना एडमिसन लाफिननो नांगोन होनदों फैदो माब्रै मिथिनानै लादिनि दा बाहाय फोसावनाय बादिब्ला सेबानिफ्राय फोसावदों दि नोंथांमोना नुनो मोननाय जादों HSLC आरो आसाम हाइ माद्रासा मोननैबो बिफाननिया जायफोरहा 2020 मायथाइयाव उथ्रिनो हायाखिसै बिथांमोनहा गोदानै एडमिसन लाफिननो नांगोन होनदों बाहाय जाय फरायसालिनिफ्राय बिथाङा आनजादखौ होदोंमोन बै फरायसालियावनो बिथाङा एडमिसन लानांगोन नों क्लास 10 आव आरो बिथांनि एडमिसन लानायाव बिथांनि रेजिस्ट्रेसना एखेयानो थागोन होनदों नोंथांमोना बाहाय नायबानो जाबाय बिनिफ्राय बिथांमोना जुदि क्लास खालामनांगौबाबो खालामनो नांगोन होनदों बिनिफ्राय आरोबाव बुंबावदों कर्सनि बेलायावहाय सिगाङाव जायफोरा बोसोरनै बा बोसोरथामनि सिगाङावहाय जायफोरा फेल जाबोबाय थादों बिथांमोननिया लेखाया एसे आलादामोन माखासे साबजेक्टआ दा बेयावहाय बै गोजाम कर्सआ थानाय नङा होनदों नैबे गोदान जानाखि दा सोलिगासिनो दङ बे कर्सजोंसो बेयो जागोन होनना बुंदों बाहाय नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन बेखौ बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिप्सनाव होनाय जागोन जायफोरहा बेखौ मोजाङै फरायनो गोसो नोंथांमोना फरायबानो जाबाय दा बेखिनि आरो बेयाव एडमिसना माला जागोन बेयो स्कुल खुलिनायनि 1 मासनि गेजेरावहायनो जानांगोन होनदों नोंथांमोना बाहाय लिरनाय दंखाजोबो गासिबो बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे जायफोरा दा रेगुलार फरायगासिनो दं क्लास 10 आव बेयाव मोनसे सोंथिनि एन्सारखौ बाहायनो मोनखाबाय जानो हागौ गोबाङानो कुइसन खालामहरदोंमोन जे 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजादा जागोन ना जाला दा बेयावहाय बेखौ नोजोर बोनानै मानो जाया जागोन नाथाय माला जागोन बिनि शिडिउल जाथ'वाखै जुदि फोसावोब्ला बेखौ नोंथांमोना अलरेडि मिथिखागोन आरो जोंबो फोसावनानै होनाय जागोन दा बेखायनो जायफोरा रेगुलार फरायगासिनो दं बिथांमोनहाबो दासिमबो फरायनायखौ दानागार फरायबाय था क्लास जायाखै होननानै दाथा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा मैया अर्थात मंगलबारखालि 12 नं सालाकाथि बियाबनि UPPL हानजानि बिजाथि हितेश कुमार मुसाहारि बिथाङा गोब्राब लोमजानानै थैलांबाय होनदों दा बिसायख'थिनि सिगांनो बिथां बिजाथिया थैनानै थांनाया जोबोद दुखु आरो हांमानि बाथ्रा बिथांनि थाखाय आरो हानजानि थाखाय आरो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय बियो गोबां खहा जानानै थालांबाय जेखौ आसा थिदोंमोन बियो जानाय जाला आरोखि जायफोरा बिथांनि सायाव आसा थिदोंमोन बिथांनिफ्राय मोननो हानाय जायाखिसै जोबोद दुखुनि बाथ्रा बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा ओमफ्राय गोनांथार बाथ्रा फोसावदों जे मुम्बाइ पुलिसनि फोसावनाय होनदों जुदि ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जाबोगासिनो दं बे भिडिअआ नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे बाहाय 1400 जों जागायजेननाय जायखिजाया नम्बरनि फन फैयोब्ला नोंथाङा बेखौ रिसिभ खालामनो नाङा होनदों जुदि नोंथाङा बेखौ रिसिभ खालामोबा गोबां खहा जानो हागौ होनदों बेयावहाय नोंथाङा जुदि बेंकजों सोमोन्दो गोनां नाम्बारबा बे बेंकनिफ्राय नोंथांनि गोबां खहा खालामलांनो हागौ होनदों बिनि थाखायनो सिनायै नाम्बार आरो 1400 जों जागायजेननाय नाम्बार मोनसेल' नाम्बार नङा होनदों बेबो गोबां नाम्बारजों फैयो होनदों दा बियो गोबां खहा खालामगासिनो दङ होनदों दा बेखायनो नोंथांमोनहा सांग्रां जाबानो जाबाय बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअनिफ्राय लाबोनाय जादों नोंथांमोननिसिम बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन आसामाव मंगलबारखालि गासै COVID-19 जों रोगिखौ 938 सा डिसचार्ज खालामनानै होदों 1680 सा गोदान केस मोननाय जादों बेनिनो गासै 570आ गुवाहाटीनिनो आरो 167 साया जरहाटनि आरो 159आ काछारनि माखासेया गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय एफा मोननाय जादों आरो दा बे हिसाबै दा दङआ जाहैबाय पजिटिभ केस जानाया गासै 26,772 जाहैबाय डिसचार्जआ 18,033 बेनिफ्राय एक्टिभ केस दा बर्थमान थानाया 8,672 दङनो आरो थैनाया 64 सा बेनिफ्राय माइग्रेट जालांनाया 3 जानानै दङ बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन मैया क'क्राझार जिल्लानि इरिगेसन बिफाननि जुनियर इन्जिनियार बिथां दिलीप कुमार रयआ थैनानै थांबाय होनदों ओमफ्राय बिथांनि देहायाव COVID-19 जों लोगोसे गोबां गावनि थाखानाय बेरामफोर दङमोन होननानै बुंनाय जादों बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो बलदिया बाटान मुंनि गामिनिनो बिथाङा ओनसोलनि सासे गोख्रों समाज सिबियारिमोन होनदों आरो गुबुन गुबुन कच राजबंसि हानजानि आफादफोराव सोमोन्दो दङमोन होनदों दा बिथांनि थैनाया ओनसोलनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आसामनि अनगायै मेघालयआवबो गार' हिल्स ओनसोलावहाय बाना जादों होनदों आरो मंगलबारखालि बेयाव 7 थैनानै थांदों होनदों दा बेखौ बिथां कनराड के सांमा बिथाङा गावनो फोसावनानै होदों नोंथांमोना नुनो मोनदों खनायावहाय बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन नैबे जोबोद गोनाङा बे जाहैबाय मंगलबारखालि बिहाराव
सारअन्थाइ गावनायजों सा 11 थैदों होनदों। सिगाङावबो थैबोदों नोंथांमोना खौराङाव नुनो मोननाय जादोंमोन। दा खौरांनि बादिब्ला बे बोसोरावहाय बिहाराव गासै 200 सुबुङा सारअन्थाइ गावनायजों थैबाय होनदों आरो गोबां जखम जानानै दङ होनदों। दा सारअन्थाइ गावनाया मोनसे मिथिंगायारि जाथाय आरो बेयावहाय माखासे सांग्रांथि थायोबा जोङो बेनिफ्राय बासायनो हायो। बिनि सोमोन्दै आङो मा खालामबा सांग्रांथि जानो हायो बिनि थाखाय भिडिअखौ सिगाङाव बानायखांबाय। दा बेखौ नोंथांमोना जायफोरा नायाखै डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नायना लानो हानाय जागोन। जुदि बेयाव फोसावनाय बादिब्ला नोंथांमोनहा बे सारअन्थाइ गावनायनिफ्राय गावखौनो बासायनानै लानो हानाय जागोन आरो। मानो होनबा मिथिया जे सारअन्थाइया माला गावगोन, नाथाय नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। जायफोरा नायदों गोबां साबायखर बावहरदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकआव थांनानै नायब्लानो जाबाय। बेखिनिमोन, एसेनोसै। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।